इसाया गारियाव थिखो थौदो गारिखौ फिदिंफिनदो नङा र' आफा नङा बे आलमारिखौ गारियाव थिखोफिननो नाङा आफा र' लाबोखानायखौ मानो लांफिननो नागिरखो हाबाब आइ सना लोखि माइनाव जोंनि नायल' जाल' सासेल' बिहामजो बे न'खरनि नोंलाय मानोथो बिदि बुंखो मानोथो नों बे लाबोखानाय जिनिसफोरखौ लांफिननो थिनखो हो आइ बोरासिरि था नों आं नोंसोरनि मालानिफ्रायथो बिहामजो सना जाखो हो मालानिफ्रायथो आं बे न'खरनि सासेल' बिहामजो लोखि जाखो हो आं लोखि मोनब्ला नोंसोरो आंखौ अराव सावगोमोन फाफि बोराय इसा आं नोंखौ बुंखादों माथो आं नोंखौ अननायानो बारा अननायजोंनो मा खालामो मा थायो जायो होनखादोंना आङो अननायजों मा खालामनो मा थानो साननानैनो नों माने इसाखौ सावबाय आरो ना फाफिफोर नोंसोर आंखौ न'आव दोनहैनो नागिरदोंमोन नोंसोर दोनहैलायनो नाङा नाय आंनि जोनोमगिरि बिमा बिफा आरो आंनि बिबथैयानो आंखौ लांनोसै थौदो आदै माखौथो नायबाय थाखो प्लिज आफा प्लिज लाबोखानाय जिनिसखौ दालां आफा दालां दाच्चाला मोसौफोर साइड जा इसा मानो थांखो नोङो आंखौ नागारनानै इसा गैला लांफिनजोब्बाय फैखानाय बुस्थुखौनो लांफिनजोबफिनबाय आयं मा जाखो मोनखानाय बुस्थुखौनो हरफिनबाय माथो जोङो आयं मा जाबावनांगौ जाखो बेसेबां दिननिफ्राय बेफोर जिनिसखौ मोननो थाखाय जोङो मा खालामबोदों मा खालामबोआ जों सानैया दानजाबायबो नाथाय दिनै न'आव मोनफैखानाय बुस्थुखौनो आरो लानानै थांफिनबाय आं एथ' बुजायदोंमोन इसाखौ इसा नों मानो खोनासङासै आंनि बिजाजो माइनावनि हाबाया मा जानांगौ जाखो दालाय आयं मा जाबावनांगौ जाखो एथ'ग्राब मोजां जिनिस लाबोदोंमोन ट्राकआव ट्राकसे लाबोदोंमोन आयं सुपार सिट फालें आलमारि बायदि एथ' मोजांमोन बेफोर गासैखौबो लाबोदोंमोन आङो लांफिनजोब्बायसो माथो मा जाबावगोन जाखो दाननाङा आयं उथि आयं आं मिन्थिगौ इसाया हाया बियो बारा गोबाव थानो आंखौ नागारनानै नाय खुब थागोन बियो गोसो हमथाबनानै मास मोनसेनि उनाव नाय आयं बे गावनो फाग्लि बायदि आंखौ गोसोखांनानै गाबै गावनो आंनि न'आव फैफिनगोन बियो नायबाय था आयं आं बेखौ मोजाङैनो मिथियो आरो आं 100% नोंनो गेरेन्टि होयो बे मास मोनसेनि गेजेरावनो फैफिनगोन आयं एथ'ग्राब गोरलै जागोन जानो नों बुंनाय खोथाया आयं नों नायबायल' था बे मास मोनसेनि उनावनो फैफिनथारगोन थौदो आयं बेयाव थानानै गाबबाय थायोब्ला गामिनि मानसिफ्रा खोनायोब्ला लासिं जागोन थौ न' सिङाव जिंगारासि थेवबो माथो गोसोआनो मानियाखैलै आयौ साननैसो इसाखौ न'आव दोनबावबानो जायोमोन आं एथ'ग्राब मोजां जिनिस सफैबायमोन आंनि न'आव आलना फालें गद्रेज सुपार सिट आयौ डाइनिं टेबोल मा मोनबोआखैमोन आरो फैसाबो हरगोन होननानै बुंबावदोंसोमोन लस जाबाय आयै लस जाबाय गोसोआनो मानियाखै माथोलै होनबाबो इसालै घन्टासेबो जायाखै नोंखौ लांनाया थेवबो माथो हां बोनो हाया नोंखौ गोसोखांदोंलै इसालै आयं माथो जाखो माबालै आयं इसाखौ नायनो लुबैगारदोलां जेबो नङा दे आं गोसोखौ बुरखायसिगोन थौदो आयं ओरैनो खस्थ' साल्ला गारियाव थिखोलाय बोख्लायलाय लांलाय लाबोलाय सैमाफोरनि न'आव साला लांलाय लाबोलायाथ' गिदिर खोथा नङा बिदि होननानै मोनथियोमोनब्ला एथ'ग्राब बुरजा फैसा गारनानै आं बेफोरखौ बायामोन ना हारे फिसा हौवाफोर बेफोरखौथ' नोंसोरो इसानो लांबायमोन ना मानोथो आरो न'आव सोफैफिनखो औ आयै लांबायमोन नाथाय लाबोफिनबाय जों मानो लाबोफिनखो लांखानायखौलाय हैखानायखौ आरो मानोथो लाबोफिनखो आयै बेफोर गासैबो न'आवनो थाथोंसै बेफोर गासैबो न'निनो जाबाय आरो अराय समनि थाखाय इसाखौबो लाना फैबाय जों मानो आबि फिसाया थिगैनो दङ ना आयै रोना इसाखौ जोबोद अयथासार खालामो आरो रोनजों बिनि बिमायंजों इसाखौ अराय समनि न'आव दोनफैनो होननानै बिसोरो नागिरखाबायमोन आरो मिन्थिगौना आयै इसाखौ अराव सावख्रेमदोंनो मा होनखो औ आयै जों गासैखौबो खोनानानै सहायनो हायासै बेबायदि एथ'ग्राब गाज्रि मानसिनो आंनि फिसाजोखौ आं माबायदि गथायनानै होबोनो आयै बेनिखायनो आं फिसाजोखौ थै थां आंनो फुसिगोन होननानै लानानै फैबाय आंनि फिसौनि खाफालालाय मानोथो एथ'ग्राब सुनि आबै औ इसा आबै मारैथो जाखो बेफोरो आबै बै समाव नों रोनखौहाय जोबोद मोजां मानसि होननानै आरो आं रोनजों थाङोब्ला मिनि खुसि
थानो मोनगोन होननानै नोङो आंखौ रोंजों हरदोंमोन ना आबै, नाथाय आबै नोङो साननानै हरनाय बायदि मोनसेबो जाफुङाखै। आबै सना, आंनो सुनिया आंनो नोंनि लाइफखौ बरबाद खालामनानै होबाय। आबै बेयाव नोंनि जेबो गोरोन्थि गैया। बे आंनि खाफालनिनो लिरनाय। आंनि खाफालावनो बिदि लिरनाय दंखायोमोन बेफोरबायदि जागोन होननानै। बेनिखायनो दिनै आंनि संसारा आद्रा जाबाय। आबै आंबोथ' सानदोंमोन ना रोंजों थाङोब्ला अराय समनि थाखाय आं मिनि खुसि थानो हागोन होननानै। डक्टरखौ आङो गुन्दा दाखु साननानै नेवसिदोंमोन, नाथाय दिनै डक्टरजों थांनाय मोनब्लासो आंनि जिउआ बेबायदि, आंनि संसारा बेबायदि आद्रा जानांनाय नङामोन। आं खस्थ' मोनबाय आबै, आं जोबोद खस्थ' मोनबाय। जाबाय दे, जि जादों बेफोर गासैखौबो सुनि ग्रह होननानै साननानै लादो। आरो नोंसोर नखरनि मानसिफोरा मानो दुखु जाफाजोबखो? सासे दुखु जादों, नोंसोर गासैबो दुखु जाफानांगौ बेथ' खोथा नङाना। सोरबा दुखुआव नोंसोरो रंजाहो, नोंसोरो खुसि जा। नोंसोर बेबायदि नारभास जानानै खिन्थियोब्ला बै दुखुथियानि जिउआ बांसिन गोग्लैगोन। बेनिखायनो नोंसोरो बे दुखुथियानि जिउखौ साहस बोलो गोरासो खालामनो नांगौ। इसा, बै पापि हौवाखौ नों जि नागारनानै फैबाय आरो बै हौवाखौ नोङो माब्लाबाबो हौवा होननानै गोसोआव दासानसै। बेनि थोबथिंसेबो बाथ्रा दासानसै। बेखौ नों थैबाय होननानै सानदो। नोङो दिनैनिफ्राय गोदान जिउ आरो गोदान थांखि आरो गोदान सिमां लानानै नों थांनानै थानांसिगोन। औ, बिनि अनगा जेबो राहा गैया। आं बिफा बोराया, आं थांनानै थासान्दि आं खस्थ' खालामनानै नोंखौ फरायहोगोन। नों फरायफिन। आं फरायफिनो? संसारा आंखौ मिनिगोन, दुनियाया आंखौ मिनिगोन। आं बबे मोखांखौ लानानै बबे स्कुल कलेजाव थांबावनो? आंखौ गासैबो मिनिगोन। नङा आबै, मानसिफोरनि खोथाखौ लानानै नों मानो जिंगासिनानै फासायना थानो नागिरदों? नों संसारनि मानसिफोरजों दायनिगिरि जायाखै नङा, नों सासे हौवाजोंसो दायनिगिरि जादों। जाय हौवाजों नों अराय समनि थाखाय गावखौनो बावनानै थांदोंमोन, बे हौवायानो जुदि नोंखौ अननो रोङासैब्ला बेयाव नोंनि मा गिदिर खोथा? बेयाव नोंनि जेबो दाय गैया। संसारखौ गिनो नाङा, संसारजों फेजेनजानो नाङा। मानो होनोब्ला नों संसारनि मानसिफोरनि जेबो दाय मावाखै। औ इसा, नों दाय मावदोंमोन खालि आंनि, नोंनि नोमा नोम्फानि, नोंनि आबै आबौनि। जों गासैबो नखरनि मानसिफोरखौ नोङो दुखु होनानै बै रोनजों नोङो खारखोमालांदोंमोन। जोंल'सो दुखु मोनदोंमोन। नाथाय थेवबो जों दिनै बेफोर गासैखौबो बावगारनानै नोंखौ जोङो अनफिनबाय, नोंनो जोङो जायगा होफिनबाय। बोराबनांगौ होनोब्ला जोंल'सो बोराबनांगौमोन। नाथाय दिनै जोंनो नोंखौ अनफिननानै नोंखौ निमाहा होबायब्ला बै संसारनि मानसिफोर मिनिनायखौ नों मानो खर' सादों? औ आबै सना, संसारनि मानसिफोरा नोंखौ मिनिगोनल'सो, नाथाय नोंनि मोजां लाइफखौ बिसोरो दानानै होफैनो हाया। बेखौ खालि नोंल'सो हागोन। आबै, जों गासैबो नोंजों लोगोसे दङ। नों फरायफिन। इसाय, नाय, नोंनि नखरनि मानसिफोरा गासैबो नोंखौ अनदों, नोंखौ बुजायदों। आरो आंलाय माथो होनबावनांगौ? आं बिमायालाय। गासैबो बिमाफ्रानो गावनि फिसाजोखौ मोजांखौल' हास्थायो। नों जुदि आंखौ बिमा होननानै सानोब्ला नों नखरनि बानजायनायफोरखौ खोनासंदो। आरो नों जुदि न'आव थानानै फरायनो जिंगासियोब्ला आं नोंखौ गोजान जायगायाव दोनहरगोन। नों खालि बै हौवाखौल' बावनानै, नों गोसो गोरा खालामनानै नों गावनि फिउचारखौ दानानैल' ला। जागोन, आं गोसोखौ गोरा खालामसिगोन। नाथाय दा बे समाव आंखौ हारसिं थानो होदो दसे। आंनि खर'आ साजोब्बाय, बिथिं साननानै लाजिनायजों गिनायजों। आंखौ दा हारसिं थानो होदो दसे। नोंसोरो रावबो आंजों दाफै, आंखौ दसे हगारदो। थांदो थां, बेफोर गासैबो माल माथाफोरखौ बबेबा रुम मोनसेयाव मोजां आवथायनानै दोनहैदो थां। बेफोर गासैबो आबै फिसानिनो जागोन। देरहा, थाथ'थोंसै बेफोरो बेयावनो, उनाव आवथायसिगोन। नों गोसो होदो। नों सानफ्रोमबो उदां बेराय थायोना, दिनैनिफ्राय नों बिदि थानो मोनला। नुबाय,
नोंनि फिसाजोखौ थैस' थांस'नि नायनांगौआ नोंनि बिबान जानानै फैबाय। नों फिसाजोनि दुखु सिन्था, फिसाजोनि फिउचारखौ मोजां खालामनांगौआ नों। बेनिखायनो नोङो दिनैनिफ्राय खामानि मावनायाव गोसो होदो। बिनि अनगा नोंनि न'खरा जेबो राहा गैला, मोनथिखा। आइया आंनि खोथाखौ सोरांस्रिनो खोन्थाबायना खोन्थायाखैथाय? आंथ' खोन्थानाङा होननानै बुंदोंमोन। आइया जुदि फैसाखौ आंखौनो लादोंमोन होननानै सोरांस्रिनो खोन्थायोब्लाथ' सोरांस्रिया दा आंखौ मा सानदों? आं सोरांस्रिजों एथ'ग्राब मोजां अनलायनानै थायोमोन। नाथाय बे खनसेनि थाखाय आरोबाव जुदि सोरांस्रिया आंखौ सैयालासिनो थायोब्ला मा होननानै सोरांस्रिजों नुजाहैबावगोन आं? मा होननानै सोरांस्रिखौ रायदावहैबावगोन? दाथ' बिसोरबा आंखौ मा साननानै दङ? हा? सोर गाबबोदों? लामा ससेयाव नों दिनै आंखौ बेबायदि हारसिं आलाय सिलाय खालामगोन होननानै आं नोंखौ सानाखैमोन। इसा, मा खबर? मादै, आंजों रावबो रायलायनो नांथ'आ। आंखौ हारसिं थानो होथ'। आंखौ हारसिं थानो होथ'। बिदि नङा इसा, खोनासंलाय आंनि खोथाखौ। इसा, मानो खोनासङासै नों? हारे, खोथाया मा जाखो? सोरांस्रि मोनाथ' बिनि न'आवसो थांदोंमोन ना? आं बुजिनानैनो मोनला। मा जाखो? आं थांनानै सोंहैनो र', रायलायहैनि। मा जाखो? खोन्थागोन नाबा खोन्थाया आंनोबा? थेवबो आंनि गोसोआ मानियासै। आं सोंहैथारनोसै।